खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। सासे ब्रादारा आंनिसिम मोनसे कमेन्ट शेयार खालामहरदों जे बिथाङा बुंहरदों इडुकेशन रिलिजन एग्रिकालचार मोननो हानायनि थाखायसो कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुशननि बाथ्राखौ बुंदों जाम्बा होनना बुंदों आंखौ। दा दिनैयो बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि लेखा बिलाइयाव द कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुशन टु देयार डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam रोखा रोखा लिरनानै लाना फैनाय जादों। दा दिनैयो जोङो इडुकेशन रिलिजन एग्रिकालचार बा बायदि बायदि आयदाखौ लानानै जोंनि बर' हारिया सोमावसारदोंमोन नामा? दा बेवहाय रोखानो लिरनाय दोनखादों जे कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुशन टु देयार डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam। बेनि मिनिङा बेखौनो फोरमायदों जे जोङो सोमावसारनायखौ जोंनि बर' हारिनि सोमावसारनायखौ बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो जोङो फोजोबस्रांबाय। लोगोसे बे आसाम स्टेटखौ जोङो बोफ्लेयालासिनो बे आसाम स्टेटनि सिङाव जोङो गोरोबलायनानै मिलिजुलि जोङो रायजो जानोसै, गोरोबलायनानै जोङो माने ज' थालायनोसै होननाय बाथ्राखौ बेवहाय लिरनानै लाबोजानायखौ जोङो दिनै नुनो मोन्दों। दा बे बाथ्रा लाइननि सायाव गोबां रोखोमनि गोबां माने सोंथि बेरखाङो। दिनै जोंनि बर' हारिया बर' फिसाफोरा बे आसाम स्टेटआव गोरोबलायनानै मिलिजुलि थानो थाखाय सोमावसारबोदोंमोन नामा? दिनै गोरोबलायनानै रायजो जानो थाखाय जोंनि बर' फिसाफ्रा बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दान होलांदोंमोन नामा? बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां माने कुइसन माने सोंथिया बे बाथ्रा लाइननि सायाव माने बेरखाङो। दिनैयो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा माखासे सैथो बाथ्राफोरखौ लाखुमानानै गावबा गावनि पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय बर' फिसानि गेजेराव पलिटिकेलि नन पलिटिकेलि बाथ्रा बुंलांबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया दिनै एसे गाबोन एसे बेफोरबायदिनो सेवहांगार जानायनि लामायाव थांबाय थागोन। दा दिनै जों सैथोखौ फोरमायनांगोन। नोंबो सोरबा सासेनो दिनै फोरमायनो नाजानांगोन। सासेया गुबुन सासेया बै सासेनो जुदि सैथोखौ फोरमायलाङोब्ला अब्लासो जोङो जोंनि माहारिनि बिखायाव मोनसे सोरांखौ लाबोनो हागोन। दिनैयो कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुशननि बाथ्राखौ लिरबोनो मोननानै प्रमद बर' बिथांमोना बिटिसिनि सिएमनि चेयारखौ मोननो हादों। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जा गोथार गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोन्दोंमोन, बबेबा मोनसे लामा ससेयाव प्रमद बर' बिथाङा बिजेपि आरएसएसनि मानसि जाखाबोदों। बै समनिफ्रायनो प्रमद बर' बिथाङा गोथार बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ माखासे हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुङै बुङै माने समनि फाखनाव आन्दाय होबोबाय थादोंमोन। आरो बेनि माखासे हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ खोनासंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै फोथायबोदोंमोन, सापर्ट होदोंमोन, थुलुंगा खालामबोदोंमोन। नाथाय प्रमद बर'नि गुबै आखुआ जाहैबाय बे गणतान्त्रिक लामानि सोमावसारनायखौ माबोरै हागोन हाया बिनि गेजेरजों डिस्ट्रय खालामनायनि गेजेरजों आं माबोरै सासे गेदेर नेता जानो हागोन, सासे गेदेर पलिटिशियान जानो हागोन, बेखौ माने प्लेन पलिसि खालामखादोंमोन। आरो बेनि आबुं सावगारिया, बेनि आबुं फोरमाना थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? थिग बेफोरबायदिनो दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आदानि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला थांनाय बावैसो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि बोसोरसालिया जुथुमा जालांदोंमोन। आरो बै जुथुमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जुथुमायाव 3 लाख 2 लाख सुबुं जमा खालामनांगौनि मानो टारगेट होनायखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद। बे माहारियारि आफादनि बोसोरसालिया जुथुमायाव सुबुं जमा खालामनांगौनि टारगेट थानांगौनि मा गोनांथि दङ? बेसेबांबा गोबाव बोसोर जोङो बे बोसोरसालिया जुथुमाखौ खुंबोनाय नुनो मोन्दों। मोनसेबो बोसोरसालिया जुथुमायाव 2 लाख मानसि गेदारिं खालामनांगौ, 3 लाख मानसि गेदारिं खालामनांगौनि टारगेट होनाय बाथ्राखौथ' जों खोनानो मोनाखैमोन। दिनै थांनाय 56थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे बोसोरसालिया जुथुमा जालांदोंमोन बेवहाय कमप्लिटलि बिजेपि पलिटिकेल पार्टिनि गेदारिं खालामनायखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन। आरो बे 56थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुमानि गेजेरजोंनो बडि फर्मेशननि माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै लागोनि बाथ्राखौ खोनानो मोन्दोंमोन। नाथाय बेनि गेजेरजोंबो जानायखौ जों दिनै नुनो मोनदिया। दिनैसिमबो बडि फर्मेशननि बाथ्राया आद्रा जानानै थाबाय। दिनै मानगोनां दिपेन बर'नि बाथ्राखौ जोङो गोबां रोखोमनि माने सरसा खालामबाय थानाय नुनो मोन्दों जे बिजेपि पलिटिकेल पार्टियाव थांगोननि बाथ्राखौ लानानै। दिनैयो मानगोनां दिपेन बर' बिथाङा
दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै थांनाय मोनसे समाव बै अदालगुरि दरं डिस्ट्रिक्टआव BJP पलिटिकेल पार्टीनिनो मानगोनां दिलीप सखिया बिथांनो भट बिनो थाखाय केम्पिं खालामहैदोंमोन। दिलीप सखिया बिथांखौ देरहासार होहरनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ दिपेन बर' बिथाङा खावलायदोंमोन। दिपेन बर' बिथांनि खावलायनाय बायदि बर' फिसाफोराबो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै BJPनि दिलीप सखिया बिथांखौ देरहासार होहरदोंमोन। दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै सोरबा सासे आननन गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारनो केम्पिं खालामहैनानै बाथ्रा बुंहैनांगौनि मा गोनांथि दङ, मानि गोनांथि गोलैदों, थासारिया मा थिनदों? दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि थासारिया एक सेकेन्डबो माइरं गरसेबो दिनैबो चेन्ज जायाखै। आरो माबायदि थासारिखौ लाना दिनै नोंसोर बाथ्रा बुंबाय थायो? गावबा गाव उदैनि थाखाय, गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय, गावबा गाव लाइफ लाइननि थाखाय, नङा होमबा? बेसो नोंसोरनि थासारिया। आरो मोनसे खोथा, दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफोरा दिनै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेल इस्युखौ लानानै बबेबा मोनसे आदार्स पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरखौ, मावथिफोरखौ टार्गेट खालामनानै धमकि होनाय, होसोनाय जागोन, बुनाय जागोन, बेबायदि बुंनो नोंसोरखौ सोर मोन्थाय होदों? बे दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद। आरो बे माहारियारि आफादा सोरबा बर' फिसाफोरखौ आसि थुनानै धमकि होनो थाखाय दाजानाय जायाखै दै। आरो बे बिबानखौ लाखांनायनि उनावहाय दादागिरि देखायबा जानाय नङा। जाय समाव दिपेन बर' आदाया दिलीप सखिया बिथांनि जानानै अर्थात BJP पलिटिकेल पार्टिनि जानानै बै दरं अदालगुरि डिस्ट्रिक्टआव भट केम्पिं खालामहैदोंमोन, बै समनिफ्रायनो दिपेन बर' आदाया सिंजों BJP पलिटिकेल पार्टिनि सासे मानसिखा। बे खिन्थु रोखा, सैथो बाथ्रा दै बियो, बे खिन्थु रोखा। नाथाय दिनैयो जे दिपेन बर' आदाखौ लानानै BJP पलिटिकेल पार्टियाव जइन जाहैगोननि बाथ्राखौ माने मोनसे सरसा खालामनायनि गेजेरजों, मोनसे माने दोहौ लाबोनायनि गेजेरजों मोनसे जयनिं सेरेमनि खालामलांनो नाजानायनि मोनसे प्लेन पलिसि बायदिसो आं दिनैयो नुहुरदों। मानगोनां दिपेन बर' आदा, नोंसोरबायदि दैदेनगिरिखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा एसेबां गोरलैयै फोथायनो हाला। दिनै नोंसोर जाबायदि बाथ्रा बुंदों, जाबायदि माने खामानिफोरखौ दिनैयो मावनानै थांबाय, नोंसोरनि माखासे बाथ्रानि सायाव, नोंसोरनि माखासे मावलांनाय नुथायफोरनि सायाव जों रायजो राजाफ्रा माने एसेबां गोरलै माने नोंसोरखौ फोथायनो हाला। खिन्थु जोङो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफाद, बे एबसुनि गोथार महर मुस्रिखौ जेब्लाबो सिबिलांबाय थागोन, जेब्लाबो मान होलांबाय थागोन। नाथाय नोंसोरबायदि बिबानगिरिखौ जोङो एसेबां गोरलैयै मान होनाय नङा, एसेबां गोरलैयै जोङो मानिनाय जानाय नङा। सिदा बाथ्राखा दै, सिदा बाथ्राखा, बेयाव गाज्रि मोननांगौनि जेबो दरखार गैया। थांनाय मोनसे समाव दिपेन बर' आदानि मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जादोंमोन। आरो बे कल रेकर्डिंनि गेजेरजों जों बेखौनो मिथिदोंमोन जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि एगेन्स्टआव सोर लिडारखौ बाथ्रा बुंनो थिनदोंमोन, बाथ्रा बुंनो खावलायहरदोंमोन, आरो माबायदि बाथ्रा बुंनांगौ बे बाथ्रानि स्क्रिप्टेड रावफोरखौबो फननि गेजेरजों बुंहरनायखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन। दिनै मिडियानि सिगाङाव माखासे हारि सेन्टिमेन्टेलनि बाथ्रा, दिनै मिडियानि सिगाङाव सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शनि बाथ्रा, सानस्रि सोदोमस्रिनि बाथ्राखौ बुङो। नाथाय आन्दोआव दिनै नोंसोरो मा खामानि मावगासिनो दङ? दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जाम्बा जाम्बि खालामलांनानै गावबा गावनि बेनिफिट्सखौ, गावबा गावनि इमेजखौ बबेबा मोनसे स्टेजाव हाइलाइट खालामलांनो जुदि सिमां थांखि सुजुदोंबा मालाबाबो साक्सेसफुल जानो होनाय नङा दिपेन बर' आदा। आं खिन्थु सिदा बुंखाबाय। दिनैयो थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां माने बिबानगिरिफ्रा पलिटिक्सजों डाइभार्टेड जानायनि थाखाय जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां रोखोमनि एन्टि ससियेल गुबुंले बारहावाफोरा बांसिननिफ्राय बांसिन माने जाबोनो हमदों, दिनैसिमबो जागासिनो दङ। बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि बिखायाव सोमजिनाय गुबुंले बारहावाफोरनि सायाव दिनै बाथ्रा बुंनो सम गैला। बिसोरा दिनै टटेलि पलिटिक्सजों इनभल्भ जानानै पलिटिक्सनि माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ लानानै कमप्लिटलि माने बिजि जानानै थानांगौ बायथ' जानानै फैबाय। दा दिनै बेफोरबायदि थासारियाव थाबाय थानांगौब्ला, गावबा गावनि बेनिफिट्सखौ लानानै बेफोरबायदि थासारियाव जुदि थाबाय थानांगौब्ला, थारैनो जोंनि बर' हारिया बै आद्रा थानाय सिमां थांखिसिम जाफुंसार जानो हागोन ना दिपेन बर' आदा? हागोन, मालाबाबो हाया। অসমৰ কথা মই কোৱা নাই, বিটিআৰ কেন্দ্ৰিক আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল তেওঁলোকে একেলগে কাম কৰিব লাগে, একেলগে বুজাবুজি এটা চিন্তাত আহিব লাগে, একেলগে আগবাঢ়ি যাব লাগে। কিন্তু বিভক্ত হোৱা এটা যি মানে ৰাজনৈতিক এটা পৰিৱেশ পৰিস্থিতিত তাত নিশ্চয় আমাৰ আকাংক্ষা ক'তবা নহয় ক'তবা আধৰুৱা যদি হয়, তেতিয়াহ'লে এইটো আমাৰ এটা ডাঙৰ বেদনা হ'ব। আশা এতিয়াও আছোঁ, কিন্তু আশা কেনেকৈ ফলপ্ৰসূ হ'ব এইটো সময়হে নিৰ্ভৰ
परिब दिनै दिपेन बर' आदाया बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि बाथ्राखौ मिडियानि सिगाङाव फोरमायथिदों जोबोद मोजांनि बाथ्रा जोबोद गनायथाव बाथ्रा आरो बे बाथ्राखौनो खौसेथिनि बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै हास्थायो बै थांनाय 2020 आवबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै हास्थायदोंमोन जे इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनांगौ दिनै खौसेथि जानायनि सिगां माखासे एग्रिमेन्ट थायो दिनै माखासे सिट पावारफोरखौ लानानै माखासे एग्रिमेन्टनि बाथ्रा दङ दिनै सासेयाबो बे सिटनि शेयारखौ जुदि लुबैयोबा बै सासेयाबो दिनै सिटनि शेयारखौ लुबैयोबा बेवहाय माबोरैहाय खौसेथि जानो दिनै थारैनो पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माखासे सेन्टिमेन्टेल इस्युफोरखौ लानानै दिनै खौसेथिनि बाथ्राया जुदि बेरखांदोंब्ला बेवहाय सिट पावारनि सिट मोननांगौनि जेबो गोनांथि फैया दै जायखिजाया जायगायाव थानानैनो माहारिनि थाखाय नोङो खामानि मावलांनो हायो दिनैयो बाथ्राखौ बुङो मोनसे आन्दोआव मावो मोनसे खामानि दिनै बोरै फोथायनो दिपेन बर' आदा बोरै फोथायनो बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंजों दिल्लीयाव मोनसे लामा बेखेवनाय जाबाय आरो बै सानखालिनो बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा गाज्रि रावजों कमेन्ट बक्सनि गेजेराव सोंखारि हरदोंमोन रायहरदोंमन बेनि एगेन्स्टआव दिपेन बर' आदामोनाबो दिनै गोख्रोङै सोंखारिनो हादिया मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोनाबो दिनै गोख्रोङै सोंखारिनो हादिया मानगोनां प्रमद बर' बिथांमोनाबो दिनै गोख्रोङै सोंखारिनो हादिया नाथाय सानसे समा बिसोरखौ फोरमान होगोन आरो बै समखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै नेनानै थानांगौ दिनैयो बड'फानि मुंजों दिल्लीयाव मोनसे लामा होदों दिनैयो जोंनि बिटिसिआव रेलवे कच फेक्टरि मोनसे होदों मोजांनि बाथ्रा बाख्नायो नाथाय बेफोरबायदि मोननै मोनथाम माखासे बुस्थुखौ होफ्लानानै दिनैयो जोंनि ट्राइबेल हारिनि मर्यादा जोंनि बर' हारिनि बिखा बिख्लो बे 6 सिडुलनि मर्यादाखौ बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों आसाम स्टेटआ डिसिनि थ्रुयै दिनैयो लाना थांफिनबाय बेनिफ्राय जोंनो ओइ मोनफा मोननै मोनथामसो माने साधारन फिसा बुस्थुखौ दिनैयो होनानै दिनै थगायनानै दोनदों बेराफारसेथिं जोंनि बिखा बिख्लोखौ बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों आसाम स्टेटआ दिनैयो लाना थांफिनजोब्बाय बेनिफ्राय दुखु गोनांसिनानो मा बाथ्रा दंबावो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन हा बेनिफ्राय मा दुखु गोनांसिन बाथ्रा थाबावनो हागौ हा एसेबां लासिं सिं गावबा गाव बेनिफिटनि थाखाय दिनैयो डाइरेक्ट हारिनि महर मुस्रिखौ दिनै सिगाङाव दोननानै दिनैयो फालांगि खालामहैदों सिदा बाथ्राखा दिनैयो खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि